गोबावनि उनाव मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय जोङो बादा गामियावहाय हाबा जानो थांनो ओंखारदों आरो जोंहा बोरायनि लोगोनि ओंखारखांबाय आं देलायखांबाय आंना बेनो देलायनाया बोरायखौ नेदों आङो र' बोराय ए जायाखै दाबो आंहासो जागलाय लांबाय बेहा दासिमबो जायाखै आरो हौवाफोर मानसियानो टफिसो गानग्रोलायनानै लाबाय नुवाखै गस्लाखौलाय माबोरै सोगोन बिराद गाजा देखायदों दै बियो खिन्थु गाजा खालामदों बियो जोंफोरनिया जायो आंहासो टाइम लायोना नोंहा लायो नोंहासो दासो जादों ना टारगेटआ बेलेगसो नामा नोंहालाय मा टारगेट होमबालाय माथो दा हिनजावफोर थेंज्रे मोजां गुफुर नुबा नायनाङा ना बिदिखौनो मोनालै थांसायालाय बिदिबा नाय बे मेगना नायनाङा दै बे मेगना नायनाङा आंना हिनजावाबो साइज मोदोम गिदिर होननानै मालाय हिनजावफोर थेंज्रे नुबा नुनायाव नायबाथाय र' नोंखौ मिथिबाय ओंखामा जादों इसां मोजां हिनजाव मोजां नङा आं मोजां नङा नाय नोंखाय थेंज्रेबखौ नायगोन आरो बिदा ओरैनो डाइलग होदों बोरायखौ थांनो ओंखारबाय जोङो रायखाया नोंलाय रावखौबो नायदि गाव दांदां थानानैलाय क्रिम लानानै खारलायलायदों माथो सोरबा बिदि खावलाय खेबखावनानै होयो टफि लाबा मोजांसिन नोंना टफि लायाबा मोजांसिन नोङो लानाङा दोन गाजासिन देखायगोन नोङो टफि लानानैबो गाजा देखायसिनगोन नोङो मोनबाय नोंथांसै माथो खालामनो आरो टेनसनफोरजोंनो मोनो ना जाखाबाय दा नालाबाय हादों जोङो दिनैहाय बादा गामियाव हाबा जानोसै बोरायजों बुरैजों जि हायो मोसानो सेस्था खालामगोन जोंबो लोगोनि हाबायावहाय आंखौ मोसाखागोनलै नाय बिनि बुंनाया गावहासो आंखौ बोरायजों ओमफ्राय गावखौसो बुरैजों होननानै लाबाय नों बुरै आं बोराय आं बिदि बुंदों नोङो आंखौ बुरैजों बोरायजों दिनै हाबायाव मोसागोन आरो जों सानैजों नायलां लोगोफोर बिदिबा मोसामारथै मोसागोनब्रा आंखौ मोसागोन दे मालाय गामियावबाबो मोसानो लुबैयो दामनाय गोनांबा मोसानो लुबैयो ना माबोरै मोसागोन मोसागोन आरो जरा जरा मोहिलायदों स्रं स्रं हाजो जानो बे गोसो दे जायो नोंखौ लोगो मोनना नालाय माबायदि दे मोसासालाय आं लानो हर लादों बोराया दे माबायदि मोसायो दे प्रेक्टिस खालामनांगौ मोसाबावनांगौ दे माखौ मोसागोन दे गाखोदो आंनि साइकेलाव सन बेरायहैनो थांदोनि गौरांनि पार्कआव हनै मालाय जरा एदावलायदों जंखायलायदों मालाय गोदोना गोबालायदों बिदि मोसागोन आरो दे बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन जों थांसै आरोना जेसे हायो एसे भिडिअ लानानै देखायगोन नोंथांमोननोबो बिदिबा नायलांबाय थागोन भिडिअखौ जों थांसै
deh moजाङै जादों